माने UPPLआ खुनु मोनसे एजेन्डा गैला। रायजो राजानाव मा होननानै भट बिबावनो, जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला। प्रमद बर' सारहा 25 बोसोर। मानगोनां रायजोफोर, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' सर्ट फिल्मनि फावखुंगुर प्रेक्टिकेल। स' बिथाङा दिनै UPPL नि हेंथायै मा बाथ्रा बुंखो, UPPL नि हेंथायै मा बिरुदि बाथ्रा बुंखो, मानाव गेदेर बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारजों लोगोसे UPPL नि नेताफोरखौ मा बाथ्रा बुंखो। स' रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। लोगोसे एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरनि फारसे जोंहा प्रेक्टिकेला मा बाथ्रा बुंखो। दा रायजोफोर, नोंथांमोना प्रेक्टिकेल बसुमतारिनि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो बा नायग्रोदो। दिनै प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि ना। आं बिराद गोजोननाय मोनदों दिनैनि बे मास रेलि, गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मास रेलियाव फैनानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफआव welcome खालामदों। आरो गोबांथार स्टेट बेंकआव मावग्रा आरो गोबां UPPLनि, कंग्रेसनि बिथांमोनाबो जइन जादों दिनै नैबे गसाइगावनि जोंनि बिपिएफनि मास रेलियाव। आं बेखौनो फोरमायहरो, दिनै प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि ना। जादेरनो हायो ना, बुंनो हायो ना, रायलायनो हायो। माने UPPLआ खुनु मोनसे एजेन्डा गैला। रायजो राजानाव मा होननानै भट बिबावनो, जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला। प्रमद बर' सारहा 25 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि। आं बेखौ UPPLनि नेताफोरनाव, आबसुनि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै, माने नायबिजिरनानै मिथिदों। बिथाङा प्रमद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै। ओमफ्राय 10 बोसोर खुनुरखम एखेबारे दिन्थिफ्लानानै, नंखाय नंखाय खोथा बुंनानै बियो 45 बोसोराव बियो माने बिटिसिनि चिफ जादों आरोखि। बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै, बुरखायनानै, आबसुखौ थगायनानै, आबसुनि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट, बेखौ बियो धंस' खालामबाय, फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ खालामबाय। दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो। माने आबसुखौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि। दा बिथांनि सिमाङा जोब्बाय, माने बियो एखेबारे गसंनो हाला, थैनाय बायदि जाबाय आरोखि। नोंथां, माखासे इउटुबारफोरा दाखालिनि स्टेटमेन्टआवहाय गोबां माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनदों। जेनेबा सासे हारिनि एक्टर जानानैहाय उदाङै मानो पार्टियावहाय लोब्बा लाखो होननानै। आচ্ছা, आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो। आङो माने कालसाराव बिदि पारमानेन्टलि गान खननानै, एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन, आंहा बिदि गैया। आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डसजों प्रेक्टिसबो होफेराखै। आंखौ मानसिफ्रा लेंहरो, आं डाइरेक्ट गानखौ खननानै डाइलग होनानै फैयो आरोखि। आंहा खुनु बिदि कालसारनि सारेगामा प्रेक्टिस गैया, एक्टिंनि ट्रेनिं गैया। आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो, माने गोदोथ' होनजाला, 2015, 14, 13निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै, माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय, माने केम्पेइनाव ओंखारनाय, माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय, गान खननायजों, डाइलग होनायजों, पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा। दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो, गाज्रि बुङो, फाव फान्दायो ना, आंनि माबा माबि गाज्रि बानायफ्लानानै, गाज्रि पिक्सार खालामनानै ससियेल मिडियाआव फाथायो, बे गावसिनि खोथा। आङो आंनि खामानिखौ, आंनि सिमांखौ आङो मावफुंलांगोन आरोखि। फैबाय थानाय समावहाय, उननि समावहाय नोंथाङा खाबु मोनोब्ला 10 बा 15 बोसोरसोनि उनाव नोंथाङाबो इलेकसन गेलेनो माबा दं नामा? नङा, बेथ' उनाव जागोन। आंहा एथ' बिदि गिदिरबो सिमां गैया। माने उनावहाय मा जायो बेखौ इसोरा मिथिसिगौ आरोखि। Thank you. ডাঙৰীয়া আহি আছে অসমত। মাৰ্চত এনেকুৱা এইফালে প্ৰথম সপ্তাহৰ ভিতৰত আহিব বুলি আমি শুনি আছো। যদি প্ৰথম সপ্তাহ নহয়, ছেকেণ্ড উইকতো আহিব পাৰে। তেওঁক কোকৰাঝাৰ গেলেমফু যিটো ৰেলৱে ট্ৰেক, ৰেলৱে লাইন, সেইটো ফাউণ্ডেশ্যন কৰি যাব। তো মোৰ এটাই কিবা যে যিহেতু বহুত বছৰৰ পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে, আমি বিটিচিৰ কাৰণে কিবা এটা ভাল পেকেজ আমাক কাৰণে যাতে দি যায়, তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। কি ভাল পেকেজ দিয়ে সেইটো পিছত কথা হ'ব, কিন্তু আমি অনুৰোধ জনাম যে বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা পেকেজ দি যাওক বুলি আমি অনুৰোধ কৰিম। अब्ला मानाव गेदेर रायजोफोर, नोंथांमोना नुबाय, खोनाबाय, बुजिबाय। दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरसै। नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै जाहाथे मोनसे पलिटिक्स पार्टिनोनो जों जाहाथे भटखौ होनो हायो। स' रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।